गोजोननाय मोनदों लोगोसे आङो गासिबो जोंनि काजलगावबासि अथा रायजोखौ आंनिफ्राय आङो धन्यबाद होदों खारन बिथांमोननि अननायाव दिनै देरहानो हाबाय। सारा थांनाय बाराव जेनदोंमोन थांनाय बाराव आङो जेनदोंमोन एसे भटनि बेबधानाव खिन्थु एबाराव आङो माने 4200 भटआव आं देरहादों आरो थांनाय बाराव जेननायनि खारना जाहैदों माने 2012 जेनाखि गन्डगल दंमोन बे गन्डगलनि थाखाय गुबुन जाथिफ्रा आंनो होआखैमोन खिन्थु एबाराव बेफोरनो जाथिगोष्ठी आरो बर'फ्रा गासिबो होजोबदों। इतिमध्ये माबायदि रिजाल्टआ सोलिगासिनो माने नोंथांमोना सरकार दानो हागोन? जोङो सरकार जागोनखौ जोङो दाबो बिसासाव दं खारन काउन्टिंआ सोलिगासिनो दं जोंना बारायगासिनो दं बे गतिके सरकार जागोन। जिखिनि सारा जिखिनि खामानि मावनो आसा होदों रायजोफोरनो बेखौ माबायदि मावो? औ दे जों काजलगाव समस्तियाव थांनाय जेनाखि 5 बोसोराव इउपिपिएलनि प्रतिनिधि रोंगोरा नार्जारि बिथाङा बहाय खामानि मावाखैमोन खामानि मावनायाथ' बाद हो खिन्थु बियो रायजोफोरजोंबो जगाजग खालामाखैमोन खुनु संजग गैयामोन जार फले माने रायजोफ्रा गावसोरनि समस्याफोरखौ माने समाधान खालामनो थाखाय बिथांखौ लोगो हमनो थाङोबाबो मोनाखै बे गतिके रायजोफ्रा दिनैहाय माने बिथांखौ नैबे भटनि गेजेरजों फेजेननाय जाहैबाय आरो आं आसा खालामदों जिखिनि जोंहा बे काजलगाव समस्ति हिसाबै जोंहा मावनांगौ दङ बेखौ आङो माने जेसेबां हायो आङो रायजोफोरनो मावना होगोन। सारा दाख्लै बावैसो मोनसे खोथा बुंदोंमोन रावबो प्रतिद्वन्दी नङा दा दिनै फोरमान जाबाय। नंगौ आं बुंदोंना माने आंजों प्रतिद्वन्दिता खालामग्रा रावबो गैया दिनैहाय आङो 4200 भटआव देरहादों बेखायनो बुंखादोंमोन जे आंजों खुनु बिदि कम्पिटिसन खालामग्रा अथ' जुजिग्रा बे काजलगाव समस्तियाव गैया होनना बुंखादोंमोन आं। जोबथानायाव रायजो राजाफोरनो आरो नोंथांनि अपोजिसनफोरनो माबा मोनसे ना अपोजिसनाथ' दं अपोजिसनाबो आं बिसोरखौ बुङाखै राजनितिकआव जेननाय देरहानाय थायो बिथांमोनहा जेनदों जाहाथे बिसोरो माने आं जितु देरहानायखौ बिसोरो मोनसे गाज्रि नोजोरजों नायाबानो खामानि मावनो जाहाथे कपारेसन खालामना होयो आं बेखौ खावलायगोन।